खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि SBBodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। आइजो माहारिनि अलंखारखौ लानानै बिटिसिनि EM बियार फेरेंगाया हाग्रामा महिलारिखौ सोंखारिनायनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों मालती रानी नार्जारीजों लोगोसे माखासे आइजोफोरा। रायखांनो गोनांदि हाग्रामा महिलारिखौ आसान बायनो थाखाय बियार फेरेंगाया बुंथिदोंमोन। बिनि सायावनो मालती रानी नार्जारीया बुंथिदोंदि हाग्रामा महिलारिखौ बेबायदि बुंनायजों बुहुमनि गासैबो आइजो माहारि आरो बिमा माहारिखौनो मान होयि खालामनाय जादों आरो बिथाङा माबोरै बेबायदि बुंनो हाखो होननानैबो सोंथि खालामो। मानोना आसाना आइजोफोरनि गानग्रा मोनसे अलंखार आरो आइजोफोर मावनो हायै जेबो हाबा गैया। हौवाफोरा जि खामानिखौ मावनो हाया बे खामानिखौबो आइजोफोरा मावनो हायो, जेरै फिसा जोनोम होनाय आरो बियार फेरेंगायाबो सासे बिमानि फिसा। बिथाङाबो बर' बिमानि गोरबोनिफ्रायनो जोनोम लादों। बेनिखायनो बेबायदि गाज्रि राव बुंनो नाङा होननानै बुंथियो मालती रानी नार्जारीया। आरो बियार फेरेंगा बिथाङा गावनि सालायखौ हमथानानै बाथ्रा बुंनाया मोजां होननानैबो बुंथियो। बिथाङा राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय जाहाथे रावबो सुबुंखौनो गाज्रि बुंनानै दुखु होआ बेनि थाखायबो बुंथियो। मानोना बियार फेरेंगानि बेबायदि बुंनायजों जों दुखु मोनदों होननानैबो बुंथियो। लोगोसे फेरेंगा बिथाङा जि खामानि मावा मानो मावबाय थाथों, मोजां गाज्रि बेखौ रायजोफोरा नुगासिनो दं, नाथाय आइजो माहारि आरो बिमा माहारिखौ मान होयि बेबायदि बुंनो नाङा। मानोना बियार फेरेंगानि बेबायदि बुंनायजों जों आइजो माहारि आरो बिमा माहारिया लाजिनाय मोनदों होननानैबो बुंथियो मालती रानी नार्जारीया। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि मन की बात प्रग्राम सोलिफुबाय थानाय समावनो ट्रेन्जिस्टरफोरखौ सिफायनानै नरेन्द्र मदिनि हेंथा खालामदों मणिपुर रायजोआव। मणिपुर रायजोआव जोंबाय थानाय अरखौ लानानै नरेन्द्र मदिया मन की बात हाबाफारियाव फंसेबो जेबो बुङै सिरि थानायखौ हेंथा खालामनानै मणिपुरनि दाब दाब जायगायाव मन की बात प्रग्राम जाफुबाय थानाय समावनो ट्रेन्जिस्टर्सफोरखौ बुफाय बुसि खालामनानै प्राइम मिनिस्टार मदिनि हेंथा खुद्रिदों आरो बे समाव मन की बात नाङा मणिपुर की बातसो नांगौ होननानैबो खुद्रिदों बिथांमोनहा। रायजो राजाफोरनि अनगायैबो मन की बातआव खेबसेबो मणिपुरनि जेंनाखौ रायखाङैखौ लानानै कंग्रेसनि मिरुनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगे बिथाङाबो प्राइम मिनिस्टार मदिखौ सोंखारिदों आरो मन की बात प्रग्रामाव बे समाव मणिपुर रायजोनि खोथायासो सिगां थानो नांगौमोन, मानोना बे समाव मणिपुर रायजोआ अर जोंगासिनो दं होननानै बुंथिदों बिथाङा। जेरावनाखि मणिपुरा दा खामगासिनो दं, नाथाय मिरु सोरखारा उन्दुनानैसो दं। जायनाखि मणिपुराबो भारतनिनो मोनसे रायजो, नाथाय मणिपुरनि जेंनाखौ मिरु सोरखारा दासिमबो सुस्रांनो हायाखै होननानै सोंखारियो कंग्रेस दलनिफ्राय। मख'नो गोनांदि मणिपुरनि दावरावआव दासिम 100नि गोबाङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 1000नि गोबाङा गाव गावनि न' बां एंगारनानै खारनो गोनां जादों आरो मणिपुराव दावराव जानाया दान मोनसे बारलांबाय। रिजनेल मेटेरलजिकेल सेन्टार RMCआ फोसावनाय बायदि आसामनि दाब दाब ओनसोलफोराव गोबां अखा हानायजों लोगोसे बिटिआरनि जिल्लाफ्रावबो गोबां अखा। थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव क'क्राझार सहराव थानाय खोदोमथलाजों लोगोसे गोबां ओनसोलफ्रावबो दै लोमसावदों। ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला नांगौ बायदि नाला गैयिनि थाखाय आरो कालभार गैयिनि थाखायनो दैया लोमसावदों। लामा सामा न' बां जेरैथिंबो दै, कालभार आरो नालानि बेबस्था खालामनानै होनो थाखाय खावलायहरदों बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदोंदि सिगांनि समावबो इन्जिनियारा नायफैदोंमोन, नाथाय जेबो राहा खालामनानै होआखै। बेनिखायनो जाहाथे कालभार आरो नालानि राहा खालामनानै होयो बेनि थाखाय ओनसोलनि MLAनिसिम खावलायहरदों बिथांमोनहा आरो बे समाव बिथांमोननो रिलिफनि गोनांथि होनानैबो बुंथिदों। मानोना दै लोमसावनायनि थाखाय न'आव थानो थाखाय जायगा गैला आरो जानो लोंनो थाखायबो जेबो गैला होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। सा सानजा भारत अदेबानि नर्थ इस्टआव सानफ्रोमबो अखा, सारन्थाइ गावनाय आरो दैबाना जानायनि थाखाय दासिम गोबां सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय। गुबुन फारसेथिं सा भारतआव उल्था दुंखावनायनि थाखाय थानो हायैयाव गोबां सुबुंनि जिउ खहा। थांनाय सानथामावनो उत्तर प्रदेश आरो बिहाराव दुंखावनायनि थाखाय सा 98नि जिउ गोमाबाय। सा 98नि मादाव उत्तर प्रदेशआव सा 54 आरो बिहाराव सा 44। इन्डिया मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट IMDनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला उत्तर प्रदेशआव बिदुङा 42 डिग्री सेल्सियासनि गोबांसिम थांदों, जायनि जाहोनाव लोमजानाय, हां लानो हायै जानाय, डायरिया जानायनि थाखाय बालियानि जिल्ला हस्पिटालाव 400नि गोबां सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय थिसननो गोनां जादों। जाहोनाव देहा फाहामसालियाव बेरामि उन्दुग्रा बिसनानि आंखाल जादों आरो
जिल्ला देहा फाहामसालियाव गुबुन स्टाफफोरखौबो लेंहरनो गोनां जादों आरो दुंखावनायनि थाखाय एसि फांखानि राहाबो खालामनानै होनो गोनां जादों देहा फाहामसालियाव। चिफ मेडिकेल अफिसारा फोरमायथिनाय बादिब्ला जिउ गोमानाय सा 54नि मादाव बांसिनानो 60 बोसोरनि गोबां बैसोनि सुबुं आरो बांसिनानो गुदुंनि थाखाय हार्ट एटेक, डायरिया आरो ब्रेन स्ट्रक जानानै जिउ गोमादों। बिहारावबो बे एखे थासारि दुंखावनाया 44 डिग्री सेलसियासनि गोबांसिम सौहैदों। दुंखावनायनि थाखाय बे सानथामावनो सा 44नि जिउ गोमादों। सा 44नि मादाव पाटनायावनो सा 35नि जिउ गोमादों, जायनि थाखाय पाटना आरो गुबुन गुबुन जिल्लाफोराव फरायसालिफोरखौ 24 जुनसिम बन्द खालामनो थाखाय बिथोन होदों सोरखारा। मध्य प्रदेशआवबो दुंखावनायनि थाखाय गोलोम बोथोरनि बन्दखौ बांहोदों। 30 जुनसिम गोलोम बोथोरनि बन्दखौ मध्य प्रदेशनि सोरखारा बांहोदों। गिख्रंथाव आरो बिखा खामथाव गाग्लोबनाय जाथाय। उदखारिफोरनि गाग्लोबनायजों जिउ गोमादों सा 41 सुबुंफोरा। जिउ गोमानाय सा 41नि मादाव सा 39आनो फरायसाफोर। बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाया सोनाब उगान्डा आरो कंग होननाय हादोरनि सिमायाव जादों। ISIS उदखारिजों सोमोन्दो थानाय एलाइड डेम'क्रेटिक फर्स ADF हाथियार लाग्रा आफादनि सा 20सो उदखारिफोरा सोनाब उगान्डायाव थानाय लुबिरिरा सेकेन्डारि स्कुलाव गाग्लोबफैदों, जाय फरायसालियाव 13निफ्राय 18 बोसोर बैसोनि फरायसाफोर थायोमोन। बे फरायसालियाव उदखारिफोरा गाग्लोबफैनानै खायसेखौ गोबौ हाथियारजों बुथारदों आरो बांसिनखौ हस्टेल सिङाव दरजा फांथेनानै सावथारदों, जायजों गोबां फरायसाफोरा गोथाङैनो खामथारजानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला बे फरायसालियाव गासै सा 12 फरायसाफोर दंमोन। बेनिनो सा 39 फरायसाफोरखौ बुथारदों आरो 2 सरासनस्रा सुबुंखौ बुथारदों। बेनि अनगायैबो थांनाय समाव सा 6खौ लांखारदों उदखारिफ्रा। सोनाब उगान्डा आरो कंग होननाय हादोरनि गेजेराव सिमाखौ लानानै जि दाङाबाजि दं। बेनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै सन्देह खालामनाय जादों। जाथायखौ लानानै इउनाइटेड नेशन्स अर्गानाइजेसना गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे लांखारनाय सा 6खौ हरफिननो थाखायबो बिथोन होदों। फोरमायथिनो गोनांदि दुथांफोरनि अर सावनानै होनायजों फरायसाफोरा ओरैबायदि गाज्रि खामथारजानो गोनां जादों दि बिमा आरो बिफाफोरानो गाव गावनि फिसाफोरखौ सिनायनो हायाखै। गिबि खेबनि थाखाय क'क्राझाराव BPF वमेन्स ग्रुपआ ओंखारबोदों। खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों आइजोफोरनि हान्जाया। बिथांमोना फोरमायथिदों दि सिगांनि समाव बिथांमोना जेबो राजखान्थिजों सोमोन्दो गैयामोन, नाथाय दानि सोलिफु सोरखारनि जि थासारि बेखौ नुनानै गोसोआव गाबखांनाय मोन्दों होननानै फोरमायथिदों बिथांमोना। लोगोसे बुंथिबावदों दि सिगांनि समाव BTC गोरोबथा जानानै BTC गोरोबथानि गेजेरजों गोहोखौ मोन्दोंमोन। CSPनि गेजेरजों लाइमोनफोरनो साख्रि होनो हायोमोन। बेनि अनगायैबो सिगांनि समाव गोबां हाग्रा बंग्रा दंमोन, लामा सामा गैयामोन, नाथाय हाग्रामा महिलारिनि समाव हाग्रा बंग्रा थानाय लामा सामाखौ हाग्रामा महिलारिया मोजां खालामनानै होदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारि गैयै समाव BTCआव गोबां सोलायनायखौ नुनो मोननाय जादों। जेरै बे 3 बोसोराव जेबो जौगानायखौ नुनो मोननाय जायाखै, रावनोबो साख्रि होनो हायाखै। बेफार फालांगि आरो लामा सामायावबो जेंना नुजाथिदों आरो रांखावरिनि बेलायावबो आंखाल नुजाथिदों। हारि हिसाबै नासयजानायखौबो नुनो मोन्दों होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनिखायनो हाग्रामा महिलारिखौनो नांफिनगौ होननानैबो बुंथियो आइजोफोरा। बेनि अनगायैबो दानि सोरखारा 40 कौटिनिफ्राय 44 कौटि रांजों नलेज फेस्टिभेल खुंनायनि सायावबो बिथांमोनहा बुंथियो दि नलेज फेस्टिभेल खुंनाया BTCनि रांखौ ओरैनो दैयाव गारहरनाय, मानोना नलेज फेस्टिभेलनि गेजेरजों सोर बेसेबां नलेज एबा गियान मोननो हादों होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावो दि दानि सोरखारजों बे 3 बोसोरावनो रायजो राजाफ्रा मेंबाय आरो बेयो मोनसे फेलें सोरखार होननानै बुंथियो बिथांमोनहा। लामानि जाब्रबथाय जानायजों सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन सासे सुबुङा जोखोम जादों। बाक्सानि लाबदांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सुकुमबारियाव गंसे मटर साइकेल आरो गंसे गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जादों, जेराव AS 15T5426 नाम्बार थानाय मटर साइकेलाव थानाय सानैनि मादाव सासेया जायगायावनो जिउ खहा जादों आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम जादों। बरपेटा फारसे थांबाय थानायावनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों आरो जाब्रबथाय जानायनि उनावनो गारि सालायग्राया खारखुमा लांदों। जाब्रबथायजों जिउ गोमानाय सुबुंनि मुङा मकदम आली। बिथाङा सरबक थानानि सिङाव थानाय बग्रिगुरि गामिनि थागिबि। ओजोंहाय जाब्रबथायजों जोखोम जानाय हामिद आलीखौ बरपेटा रडनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बिटिआरनि बायजोआव गोदान आफाद जोनोम मोननाय इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेशन UBPF आफादनि बिबानगिरिफ्रा मैया समायखिराखौ लाबाय। गुवाहाटी नोगोरमानि बालाजी मन्दिरनि सावराय जथुम नब्लाङाव समायखिरा लादों बिथांमोनहा, जेराव बिटिआरनि बायजोनि मोन 14 जिल्लानिफ्राय बिबानगिरिफ्रा नुजाथिफैनानै समायखिराखौ लादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। राव, हारिमु, थुनलाइ, राजखान्थि बिथिङाव समाज जौगानाय जेरै फरायसालि, हा-हुनि जेंना, बर'फोरनि जेंना,
बेफोरखौ सुस्रांनायनि थांखिजों UBPF खौ दानाय जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे BKWS आव जाहाथे समान जौगानाय लाबोनो हायो आरो काउन्सिलखौ सालायनो थाखाय गोबां रां बावजानि गोनांथि जायो। बेनिखायनो BKWSC नि थाखाय आसाम सोरखारनिफ्राय जाहाथे गोबां रां लाबोनो हायो बेनि थांखिजोंनो UBPF खौ दानाय जादों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। क'क्राझार, चिरां, बाक्सा, बरपेटा आरो बङाइगावआव दिनै गोबां अखा हागोन। इन्डिया मेटेरलजिकेल डिपार्टमेन्टनि रिजनेल मेटेरलजिकेल सेन्टार RMCआ बोथोरनि सायाव फोसावफिनदों। दिनै क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो बरपेटा जिल्लायाव रेड एलार्ट फोसावदों। गोबां बुरजा अखा हानायजों लोगोसे बारहुंखा, खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जागोन। बङाइगावआव दिनै अरेन्ज एलार्ट फोसावदों, अब्लाबो गोबां अखाजों लोगोसे बारहुंखा आरो मोफ्लामनाय जागोन। 20 जुनाव क'क्राझार, चिरां, बाक्सा, बरपेटा आरो बङाइगावआव अरेन्ज एलार्ट फोसावदों, अदेबानि गोबां अखा हागोन। 20 जुनाव अदालगुरियाव येल्ल' एलार्ट फोसावदों, बेनि उनाव ग्रीन। ओजोंहाय क'क्राझार, चिरां, बाक्सा, बरपेटा आरो बङाइगावआव 21 जुनावबो येल्ल' एलार्ट, 22 जुनावबो क'क्राझार, चिरां आरो बाक्सायाव येल्ल' एलार्ट, अदेबानि अखा हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।